थांसिगोन दाबो फैयालै फाग्ला माखाया नेनो बायोलै आंहा बांद्रायखौ। हाब माला मोनफैनायलै नोंलाय? माला मोनफैनायसो बुंदों, दहायनो मोनफैदों। जयै जयै खिथुआनो बेद्राय जोबलायबाय आंनिया। ओमफ्राय सारेनाया फैयानो, सारेनाया अबाय थाबोखो बेलाय? सारेनायाबो दाख्लैनो हाबा जानो थांदोंलै गावनि बिमाजों। ओमफ्राय दा बे दुराया रागा जोङाबे? सारेना गैयिखायनोथ' बैनि आंनि लोगोखौ लानानै फैबाय आं सासे। थाबथां सिथां थांनानै जाहैनोसै। गारिफ्रासो माला माला मोनो। मारैथो एफा माहाजोन हिनजाव मोनहैखोलै बेलाय? बिमा बिफानाव हिनजाव बिदोंमोननोलै बियो, ओमफ्राय होखारहरजादोंनो बिमा बिफाजों। हाब होखारहरजानाया मोजांसो जादों होनबालाय बेनिया। ओमफ्राय दा अबाय थागोन बियो? बेयावनो थागोनब्रा फाग्ला मालाय बिहावनाव। दुरा फाग्लाया खांजाबायनो मालाय, खांदोंनो। मा होनगोनलै नोंलाय? मा बोराय रायला खांजाबायखोलै बेलाय? फाग्ला मिनिनानै लाब गैला, थुदो माबार। थाब मोनहैयाबा दा आंहासो दाय जालाबायथारगोन आरो। गासिबो फैजोब्बाय, बे फाग्ला माखाया साला फैलायथाराखैना आंनि हाबायाव। फैयाबा मोनथारगोनलै बिसोर आंजों। साला आंनि जाथिया रावबो गैया, गासिबो हिनजावनि गोजालै। साजायनायालाय बिराद साजायथारदोंलै बोरायफोरा, नाथाय हिनजावाबो माबायदि दाबो मोखां नुवा साला। बाब मालाय बिदिसो हिनजाव मोननांगौलै, आयु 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 जोंगा मागा। खासेव दासो फैयो नामाब्रा? औ दासो फैदों आं, र' एसे नायग्रोनो हो। आथोना सारेना मोना फैयाखै? फैयाखैलै मालाय हाबा जाहैदोंनो। आथुनिया फैदों ओइलाय उनाव दं। आयु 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 नायनानै गोमोबायलै आङो। ओइ फाग्ला फैदो, माखौ लाजिबाय थाखो? दुरियाबो माखौबा थगायलायदोंमोन। माखौ थगायदोंब्रा आंलाय? सारेनाखौ फैयाखै होननानै बुंनायालाय, बेलाय सोरखौथो लिंहरगासिनो? मालाय गावनि लोगोआनो फाग्ला। हाबाफ्रालाय जागौखौ ना माखौलै? जाथ'वाखै र', नोंसोरखौनो नेबाय थादों आं। होमबालाय टाइमा मिलायबाय दे जों फैनायाबो। नोंनि हिनजावखौ नायनो लुबैथारबायलै आङो। आंनो दाबो नुवाखै आरो नों नायनो साला बेटा। मा बुंखोलै नोंलाय, दाबो हिनजाव गोदानखौ नुवाखै नोंहा? नुवाखैलै फाग्ला, दाबो नुवाखै आङो माबायदिथाय। बुरैसो नोंदां होनबालाय, बेखायनो दोनखुमाबाय थादों। मा दाबो नुलायलायलै आसोल? औलै सिन्था जागासिनो आङो, माबायदि जागोनथाय। नोंथ' हिनजावा बुरैबा हाबानिफ्राय खारलांफिनथारगोन साला बेटा। लफियाना साला, र' नायनोसै नोंनि हिनजावखौ जोंबो। मालाथो जागोनलै हाबाया? बांद्राय गोबाव नेयालै आङो, मोनागोन हनै। जासिगोन र', 8थायावनो होनखादों टाइमखौ। थुदोलै हाबानि मन्दपाव थांनानै थायखानोसै। थ' थांनानै थायखानोसै। आथुनियालाय फाग्ला? गैला बेयो सिख्लाफोर नायहैबाय। बोरो दाबो हिनजाव गोदानानो सफैयाखै माथो? पन्डिताथ' जिरायनानै दंखायोलाय। माबायदि जागोनलै नोंनि हिनजावालाय भगबान। सानथिंलाबाय थादों मालायनि हिनजावखौ। मोजां जागोन ब्रा, एक्ट्रेस बायदि। दे नायनोसै दा र'। हौवा गोदानालाय अबे सासेयाथो जाखो? हाबायालाय आथो, बे गोजा गुफुर ड्रेस गाननायानो आरो। नायथावथारा माथो। नोंनिया फिसाजोआ मालाय खोब मोजां। एक्ट्रेस बायदिखा दे आंनिया फिसाजोआ। माबोरैथो मोजां हौवा मोनबोनांगौ जाखो? खांनोसो लाबोदों आं बेखौ। बे खांनो लाबोनायजोंनो फिसाजोखौ हाबा होनोसै, होमबाना जोंनावनो थासिगोन आरो जाम्बि। दे बुद्धियाथ' मोजाङानो जादों नोंनिया। लेखाफोरबा फरायनाय ना फरायि? फरायदों होननानै लादों माथो हौवासायालाय। अबे सासेया जाखोलै आसोल हिनजावालाय? माथो सारि गानजोबनायसोलै। औ आंबो साननो हायासै बेखौनोथ'। बिफायालाय माथो बर' रायज्लायोलाय? बेखायनोथ' बर'सो सानदोंमोनलां, जारलासो जाबायना दाना। जाला मोजां नागिरग्राया बेनोलै, दासो मोनदों। लानांगौना लानाङा जाखोब्रा आंलाय? हिनजावखौ लाखांनानै न'आव लांनो मोनगोन ना मोना नोंलाय? फाग्लायखौथ' रायलायखाबायना, आंखौ खांनोसो लाबोदोंमोन ना, होमबा बेयावनो थानांसिगोन ना आङो। आंजों हाबा होबाथ' बावनो थानांगोन ना फाग्ला। आइयाथ' नाङा होनदोंलै सारि गानग्राफोरखौ, मा खालामबावनांगौथाय आङो दा? हिनजावाबो माथो साइस गैथारालै, बुसेव सेवथार। बेनिफ्राय साबसिन हिनजाव मोनगोनलै नोङो, थुदो थांफिननोसै। औलै आंबो फसायथारासै, दासो मोखां नुबायब्रा। आंहाबो कट जेकेट गानलायनाय नुनायखाय होबोबायब्रा बोरायजों साला। लफिया खाथारना नोंलाय, लफिया। जानला मेनला बुंबाय थानानै आंखौ रागा जोंनो ओंखारनायफ्राव। ओमफ्राय माबोरै खारगोन दे दा जोङो? सिदा गेटजों ओंखारखा, मिथिबाय? थांथारनोसैबोलां हाथारलालां, नांलालै आंनो बे हिनजावखौ। अबाय थांनो नोङो जावैसो जानो गोनां? आं एसे बाहेरायाव थांनानै लाखानोसै नामा? नांलाया, थांखा नांलाया, जिरायदोल' नोङो। आं जनो हानाय नङालै, एफा गोबाव।
औ हायालै बियो दुराया जिरायनो हाया आयं हासुगैयो। ए बिदिसो नामा बेलाय सलाबावसो दे माम्बार खालामनानै फैखा दे। थुदालाय मा होनबार एखे मोखां जादो फाग्ला। थु जेरावबो गाब्र'गा साला। अबाय थांलायखो नों जामादै जानो गोनाङालाय? बाहेराव थांखानोनो। ए बे लिक गोनांखौनो आंनि फिसाजोनि जामादै खालामनो लाबोदोंमोन नोङो फाग्ला। बेबायदि लिक गोनां होननानै मिथिबा आङो आंनि फिसाजोखौ हाबा होआना। आरो बेबा मा माया गब्लं दंबावो ए टु जेड नायालासिनो जानला मेनला हाबा होथारलाहां आंनि फिसाजोखौ। ए फाग्लिया एफा खरसा खालामहोनानै दासो बिदि बुंबा जाबावनोसै। गासिबो ए ग्रेडनि डेक'रेसन गोजालै बियो फाग्लि। हाबाया केन्सेल जानांगौबा माथो लस जाथारगोनलै आंहालाय। मामि माथो हौवा गोदाना दाबो फैयासै? बे फाग्लि माखौ एफाबां आथुर जादों नोंलाय? मामि हेन्डसामथारमोन नालाय बेखायनोथ' होनदों आं। बे फाग्लि फैयाबा मोजांसै। मा एफा गोबाव जाहैखोलै बेलाय बाहेरायाव थांनायालाय? खारखुमा लांबायसो नामाब्रा बेलाय? नायनानै फैथारनोसैलां। ओइ बिमा नोंसोर थाथ' दे आं नायनानै फैनो अबाय थांखो बियो गथ'आ। थांनो हायो थां। मामि खारखुमा लांबायसो होनदां। मा जाखो नागिरनो थांनाया? गैलालै खारखुमा लांबायनो फाग्ला माखाया। खिथाया मोना मा होननानै खारखुमा लांखो दे? मा नुनानै खारलांखो? खिन्थालांनोथ' हायोमोन ना बिसोरो। गाबनाङा फाग्लि। गाबनाङालै आं बिनिख्रुइ साबसिन हौवा लाबोगोन नोंनो। दे थाबैनो नागिरनानै लाबो। दा मानसिफ्रासो मा रायलायबावगोनथाय। मानसिफोरनि रायलायनायखौ खोमा सुबाय थानाङा। थु थांसै जाबो। थुदो होमबालाय।